आं आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। बे ब्लगानो जाहैबाय जों गामि माइदांगुरि गामियाव बोसोरखिया सासे बुरि मानसि बिनि बोसोरखिया आरोखि 2 बोसोरनि उनाव मोनसे श्राद्ध लाबावदों। बेखौ लोब्बा लाखिनानै गामियावनो मोनसे जोंनि लागोनि रायजो राजाफ्रा ज' जानानै मोनसे जैग्य होदों। बे नुथायखौ नोंथांमोननो एसे देखायनाय जाबाय आरो लोगोसे हम जैग्यबो होनाय जादों। बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव देखायनायखौ एसे मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। बेखौनो बुंनानै आं फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों। बावहाय सोरगिदिं नुजाथिफैनो हानाय जोंनिनो आफादनिनो माइदांगुरि गामिनिनो आफादगिरि आफा आरो जोंनिनो सोरगिदिं जिरायनाय आइमोन आफामोन जोङो रायजोफोर मानगोनां रायजोफोर रुंसारि आइनि रुंसारि जानाय बोसोरखिया दिनैनि हाबाफारियाव जोङो मोनसे हाबाफारिखौ मावफुंलांफिनबाय। बिथांनि बिमाया सोरगोआव आंनि गथायजों गोजोनै थानो हाथों होननानै जों आर'ज गाबफिनबाय। बेनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै जों बे आइनि सावगारियाव बे हाबाफारिखौ आंखौ दैदेनलांदों आफादगिरि खावलायनायलाय आं मावनाय जाबाय। दायो गिबियावनो जोङो बे आइनि सावगारिनि सिगाङाव जेवारि सावबाय, धुना सावनानै लाखाबाय। बेबायदिनो बिबार बावनायनिल' हाबाफारि दङ। गिबियावनो बिबारखौ बावजेननो थाखाय आङो बे आइनिनो फिसाज्ला बिथां बिक्रम नार्जारिखौ खावलायनाय जाबाय। बे बिबार बावनायनि सिगाङावनो बे आइनि जिउमानि गोजोननि थाखाय रुंसारि भानुमति नार्जारि आइनि जिउमानि गोजोननि थाखाय खालामनो Orang kubur, kasih.
नार्जारिनि फिसाज्ला सानखान्थि नार्जारि फिसाज्ला उन्दैनि रुंसारि फिसाज्लानि मा नाम बिक्रमनि फंबाय रुंसारिनि बिहामजो नङा होमबा उन्दै बिहामजो बेखौबो बिबार बावनो खावलाय आं मानो खेबदों दे नोंसोरनो मिथियाखै ओरैनो मोजां मोनदों दा जानायफ्रा थिगानो सबाय दालि दे मा मोनजामारखो नायदोंलां बिसोरखौ আরে দেবো কেমন বাবু ভালো 그래 나 가게 루다 루다 나 가요. ভালো ভালো